Warpasari Welfare Council ni Mangaram Chief Musri Manisha Bosumutari Hangkai Janai जोंनि Warpasari Welfare Council ni Deputy Chief Mangaram Romi P. Narzari बिथाङा सुजित नार्जारि नि सावगारियाव बिबार बावजेनगिरि महरै दिनै नुजानो हादों बिथाङाबो बिबार बावगोन लोगोसे UPPA नि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङाबो बे समाव फारि बिबार बावनो थागथियारि जादों गुबुन गुबुन हांख्रायजानाय आलासि बिथांमोनाबो जेन माने बिबारखौ बावगोन फारि फारियै बे समाव मेथाइखौ खननो थाखाय खावलायबाय Musli Rosok Kosali,
PLCनि गाहाय नेहाथारि मानगोनां मिस्ट्रि नार्जारि बिथांखौ बे समाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों। PLCनिनो धेमाजि जिल्लानि प्रेसिडेन्ट चेयारमेन मानगोनां सानसुमा बसुमतारि बिथांखौ बे समाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय। बे समाव आं खावलायनो वीरेन्द्र कुमार ब्रह्म इउपिपिएलनि एडभाइजार आरो बिथाङा निरन्जन बान्था मोनगिरिमोन श्री वीरेन्द्र कुमार ब्रह्म बिथांखौबो बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिबार बावनो थाखाय आङो खावलायदों। आरो समाव खावलायनो लुबैदों सुक्रेस्वर गयारि ULDC नि प्रेसिडेन्ट आगुनि बे समाव जोङो आरोबाव हाबाफारि मावफुंनो गोनां मोनसे हाबाफारि दंबावो जोंहा गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ आरो बेलुन बिरहोनाय।